is speaking to someone else. You can wait or call again later. आपने जिस व्यक्ति को कॉल किया है वह अभी दूसरी कॉल पे व्यस्त है। कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय बाद कॉल करें। इसने ही लूटा है ड्रॉप। सोरों का नहीं माँ का। घर में हे तू क्या रहा था? Ma, angin mauzi? Hey, what mauzi? I don't know mauzi. This is called love. Hey, what love chimpanzee? No, love sab. नोंहाथ' किडनि मोननै दंखायोना आगदाथिं 12 लाख आगसिथिं 12 लाख हे बेफोरनि फैसाजों बायगोन। नों मानो मालाबाबो सिरियास जाया? सिरियास जादों बेखायनो बुंदों हाबा लानोसै होनना। चुप कर! मैं कह रही हूँ ना, मैं बदल दूंगी। मम्मा को टाइम तो दो, बदल दूंगी, तेरी कसम बदल दूंगी। है भाभी, क्या हुआ? बच्चा डायपर बदलने को बोल रहा है? नहीं, बाप बदलने को कह रहा है। आँखों में बातें हुई क्या बता, बातों ही बातों में हो गई हूँ लापता। हारे दिल में तेरे अब है रहना। जानो लोंनो बाल'सो लावगे, जि जोम सुनो बाल'सो लावगे। बे लावगेखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो? आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा। सना दिनै सबाय सं, सना दिनै अनला सं। मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो? देना होफेरदों? महरलाय दंमोन दुगानाय बारा, सिख्लाफोरजोंनो नायसनजाथारा। बदिलाय दंमोन थिफुटला बारा, आंनि सेरबांनो बोलो गैथारा। आंखौ नुफ्लांना सानबायदों जाम्बाया, सिख्ला जाफिनबा हामगौ बिबाजैया आंखौ फैया फैफेरा नुवा नुफेरा फैया फैफेरा फैफ्लांनानै नुवा नुफेरा नुफ्लांनानै फेसा दाउनि बायदि मेगना आगो दुर्गा बायदि महरा नोंखौ नुनानै फोथाखांरांबाय गोसोआ सिमांना मोगथां मोनलायलांबाय।